रुंसारि महिनी महन बसुमतारी ट्रास्टनि बानजायनायाव थांनाय 21 सेप्तेम्बरनिफ्राय दिनै 29 सेप्तेम्बरसिम 9 साननि हाबाफारिजों इंटर क्लाब जोलुर बादायलायनाय बे हाबाफारिया जोबनानै थांबाय। दिनैहाय बे फाइनाल गेलेनायाव बाहागो लादोंमोन मालिपारा कमेट क्लाब आरो मावरिया क्लाब साइनेसगुरि मोननै हानजानि गेलेगिरिफोरनि गेजेराव जादोंमोन। मालिपारा कमेट क्लाबा देरहासार जानो हाबाय 1 गलाव। जोङो जोंनि महिनी बसुमतारी गोसोखां ट्रास्टनि बानजायनायाव ब्रैथि महिनी ट्रफी बेखौ मोजांथारै जाफुंसार होबाय। बिनि थाखाय मोनफ्रोमबो टीम दैदेनगिरि मेनेजार आरो टीमनि गासैबो दैदेनगिरि बिथांमोननिसिम गेलेगिरिफोरनिसिम जोङो रोजा रोजा साबायखर बावदों। बेवहाय जेबो बेले बेजे दावराव दावसि गैयालाबानो मोजाङै जोबलांबाय 9 साननि हाबाफारिया। बिनि थाखाय बयनिसिमबो साबायखर बावदों आरो बेवहाय आलासि महरै हांख्रायनाय बायदि नुजाथिफैनाय गासैबो आलासिफोरनिसिम साबायखर बावबाय। आरो दिनैनि जे जोबथा बादायलायनाय बेवहाय जोंनि लकसभानि एमपि जयन्त बसुमतारी बिथाङा बाहागो लाफैबाय जोंनि हांख्रायनाय बायदियै। आरो दिनैनि बे जोबथा गेलेनाय हाबाफारियाव बाहागो लाफैनायनि थाखाय गासैबो बिजनीनि माहारि आफादफोर आरो चिरां जिल्ला एबसुजों लोगोसे गासैबो आफाद दोलोफोरनिसिम जोङो रोजा रोजा साबायखर बावबाय। जे रुंसारि महिनी महन बसुमतारीखौ गोसोखांथि महरै लानानै बिथांनि गोसोखांथियाव जि जोलुर खेला होदोंमोन बेयो दिनैहाय जाफुंसार महर मोनफैबाय। आरो जोङो बेखौनो थांखि लानानै बे गेलेनायखौ होनाय जादों। बिजनी ओनसोलनि साफ्रोमबो सानसुमै फोरोंगिरि इन्टेलेक्चुवेल रायजो राजा बेवहाय इनभल्भ जानांगोन। महिनी बसुमतारीया सोर, बिजनीनि थाखाय मा मा बिहोमा होलांखो बिनि सायाव मोनथिनांगौ थागोन गासैबो रायजो राजाफ्रा। बिथांनि जि सान्थौ आरो सानस्रि बिजनीखौ लानानै जिबायदि सिमां नुदोंमोन बिथाङा मोगथां महर होनो हायाखैबाबो माखासे खामानिखौ बिथाङा मावनानै गालांदों। आरो जि आद्रा थानाय खामानि बेखौ उननि दैदेनगिरिफोरा मावफुंनांगोन। दा बेखायनो बेफोर महिनीनि जि बिहोमा बिजनीयाव बेखौ जोङो बयनोबो मोनथिहोनो थाखाय आरो बिथाङा जि जोंनो कन्ट्रिबिउसन होलांबाय बिजनीनि थाखाय बेखौ गोसोखांबाय थानो थाखाय महिनी ट्रास्ट दानानै आन्चलिक एबसुनि दैदेननायाव महिनी ट्रास्ट दानानै जोङो बिथांखौ गोसोखांनायनि बायदिसिना हाबाफारि लानो थाखाय थि खालामनाय जादों। बिथांनि जोनोम सान फालिनाय, बिथांनि गोसोखांथियाव बेबायदि ट्रफी जोलुर बादायलायनाय बेखौ बोसोरफ्रोमबो होलांनाय जागोन। आरो जों देग्लाय रुंसारि महिनी महन बसुमतारी ट्रास्टआ मोनसे थांखि लानानै दोनदों जे बे महिनी ट्रफीखौ खालि मंगलियान नवापारायावल' नङालाबानो बिजनी दख'रा एबसुनि सिङाव थानाय मोनफ्रोमबो दालाय आफादनि सिङाव जोङो बेखौ सोलाय सोलाय खुंहैगोन खुंफुं आफाद दानायनि गेजेरजों। मानोना बे मंगलियानाव मोनथिबाल' जानाय नङा, महिनीनि बिहोमाखौ बेवहाय सारा बिजनीयावनो मोनथिजानांगोन। दा बेनिखायनो जोङो बेखौ गुबुन गुबुन जायगासिमबो लांनानै बे महिनी ट्रफीखौ खुंहैनो थाखाय थांखि लानाय जाबाय। दा बेनि थाखायनो जोङो दिनै जि ब्रैथि महिनी ट्रफी बेखौ जाफुंसार होनायाव जाय बिथांमोना